बेबादि मानो जायो? जायनि मेगनाव जों मोदै नुनो हाया, मानो बिनो जोंनि मोदैनि जाहोन जायो? जायनि गोसोखौ देरहानो थाखाय जों गासै मुलुगखौनो बावगारलाङो, बिनो मानो जोंनि गोसोखौ सिफायो? सान हर गासै समावनो, गासैबो हाङावनो, जायखौ जों सानबाय थायो, जायनि थाखाय हां मासुरो, जायखौ जों आबोर खालामो, बिनि थाखाय जों मानो माब्लाबाबो गोनांथि जाया? मिथिगौना, मोजां मोननाया माब्लाबाबो दुखु होआ। जेब्ला नों मोजां मोननायनि बदलाव मोजां मोननायखौ मोनफिना, अब्ला दुखु जायो। जेराव मोजां मोननाय, बेयाव दुखुआ बहा? जेराव सोरां, बेयाव खोमसिया बोरै जानो? समायखिरा लायो जाय 7 जोनोमसिम आखाइ हमलांनो, नाथाय सम सफैनायाव 7 आगानबो बिजों थांफानो हाया। सोरनिबा रागा जोंनायखौ बिनि नेवसिनाय दासान, मानोना नोंनि थाखाय रागा जायो बैबादि मानसियासो, जाय नोंनि थाखाय अरायबो मोजां सानो। दुखु गोसोआ गिलासाव थानाय दै बादि जायो, जाय एसे नांनायावनो बागदावखाङो। दुखुजों बायफ्लेयो गोसोआ जायनि, बियो मेगनजों गाबा। सोमोन्दोआ गोसोजों जानांगौ, बाथ्रायाव नङा। रागा जोंनाया बाथ्राजों जानांगौ, गोसोआव नङा। सोरखौबा गावनि बानायनोब्ला अब्ला गोसोजों बानाय, खुगानि बाथ्राजों नङा। जिउआव बारहुंखा फैनायाबो गोनांथार, अब्लासो मिथिना मोनोदि सोर आखाइ हमथायो आरो सोर नेवसियो। मोजां मोननायमोन ना जौनि निसामोन, जिखियानोमोन आसरितमोन। जिउआव नाङै नाङै सोलेरखौनो खंख्ला खालामलांबाय।